हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोननै शायरि लानानै फैबावदों। बे शायरिखौ दैथायहरदों सेथि शायरि shayari चेनेलनिफ्राय आरो नैथि शायरि अनजालु बरो। बिथांमोनहाबो मोनफा मोनफा चेनेल दङ। बिथांमोननि चेनेलखौ नोंथांमोना बयबो अननानै सापर्ट खालामहैदो। फैदो दानिया बिथांमोन हरनाय शायरिखौ आंनि बे गारांजों दान्दिसे खोनासंलांदोनि। लासै लासै गोजौ हाजो बादि जाबाय आंनि जिउ राहाया। सानफा एफा बुरलुंबुथुर सेरफांनि रुगुं गोजान जानाय बादि जालांनो हमबायसै आंनि आंगोफोरा। ओइ बुजियोना नों आंखौ? बालाबारियाव जेरै दैनि गोनांथि, बेबादिनो दिनै आंनि बे जिउआव नोंनि अननायनि गोनांथि। ओइ खोनासं, गोथार अननायखौ नों मेगनजों नायनो दालुबै। गोथार अननायखौ नों मेगनजों नायनो माब्लाबाबो दालुबै। नों नायनो सोलों गोरबोनि नोजोरजों, नङाब्ला सानसे खोमसियाव जेरै नोंनि सायखङा गोमायो, थिग बिब्दिनो गोमानो हागौ।